Education Minister Eva Teki Satam. Video Apa mau dari yang mau? Apa Pai Sabara sini bukannya kamu saya berjaga? View, February. Abo ang joto chini media kicing songno hambai kai tini oro phai manjak phaingai chini mo Ramchandra ni borom ganang belai kena maya ganang MLA Ranjit Deborma borom ganang phai manjak chini maya ganang kai joto ni sinijak chini Suhel Deborma chini social activists oro kabang ma chini tongo chini block committee rok tai tini oro kabang manor nukhna mo burifang sati mutayo jara bisisa romboi jara manusi khaine rok borok tini oro jotona phai pun tai tok rok boli lai tongo chini tiprasa rok ba chini tiprasa ni ideology ba bongni suri mani bongni khulumani nongkha ketha 1978 सालनि सिमी ओ बुरिफां साथि तेर बंगिया खबे मेला और खाइजागै दंगो दिनै प्राय 44 बछर ओ मेला चलिउ दंगो आं थाइजिं सानानै मेखा मसि चिनि बररक सब समयनो बखा कथार जेता वानजि कबगहनो पवित्र आइसुक पासावै साया नैयावै सिनि मुताइरंनो जों खुलुमलायो अन्य दफानि बररक इंकाय सारि सारिगो सबंनि मेलारक उद्बोधन खाइजागो किन्तु चिनि बररनि इंकाय आइसुक बासावै एबं जखन कसां एबं कथारनि जरावनो बिसारमै बरक जे सुरिवै जे मानिवै बरक खुलुमै दंमानि माने अरक जे फाइनानि जे दंमानि अरक बरक फाइ बंनि सामनो बरक खालाय अमा हाइक्लाय चिनि तिप्रासाम चायो गोबां मा गोरों जागावनो अमहाय दिनै याफानो दिनै देवालिनि सालाव गोबां मा थायोनो अमहायखाय खुलुमलायो सुरिलायो दङ अमहायखायनो चिनि तिप्रासारनि गोबां मा हुकुमुरक दिनै अ जागाव नुनाय गोरों जागानि बररक तिप्रा हास्तेनि गोबां मा जागानि बररक दिनै अरब फायनाय हाजार बरक दिनै अरब लायो जों आसा खालायो बुसखांनि सालरगो अमनो डेभलपमेंट खायनाय बागै चिनि बरमगना MLA चिनि बरमगना बरक साथ फारनाय एवं चिनि एडिसि हापां याखेबा हास्ते हापांबो जों कयना एवं बरक कय दङ जे अमनो कायसा टुरिस्ट प्लेस टुरिजमनि कायसा थाय खायै अमनो बुइनि खायनो ताइबो नायथक खायै तिसाना बागै बरक थिनांगो नाय दङ एवं ताइबो बरक लामा खामा खालिनि हिंखाय अ जखन सदरती लामा yang पाइ थाङोनो अ लामा जखन ताइबो सामजागोन खालि हिंखाय तागलायनि से ताइबो नायथगो नोंनो आं आसा खालामो हामबाय 1978 दिनैबाय 44 बोसोर सिगां आफुर आसरनि आफाना ताबो तुरुक जतन खाना लायका फैलायका नगद तंगै सुरि लायका नगद तंगै मानसा खालायलायका फैलायका होलिका आबुन बागैनो ताबो तुरुक बरक बेलायके गोबां फैलाय दङ